खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो-राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय गोसो गोरबोजों लोगोसे आउट अफ इन्डियायाव थानाय कानाडायानो जा जार्मानानो जा बा दुबाइयानो जा बा इउएसएआनो जा बे जायगायाव थानानै नोंथांमोना जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलखौ नायो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय मानो होनोब्ला आं बे बाथ्राखौ बुंनायनि जाहोना जाहैबाय कि दाख्लैबावहाय दुबाइनिफ्राय जार्मानिफ्राय आरो कानाडानिफ्राय कल फैदों वाट्सएपनि दारै स' बिथांमोनाबो जोंनि भिडिअखौ नायो जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलखौ बिथांमोनाबो नायो बैफोरबायदि जायगायाव थानानैब्लाबो स' गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खुलुमनाय थाहरबाय स' नोंथांमोना कल खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोसे आं रायजो-राजाफोरखौ बुंनो थाङो थांनाय 5 डिसेम्बरावहाय केम्पेनिंआ जोबदों बाक्सा आरो उदालगुरियावल' दै बाक्सा आरो उदालगुरियावल' दिनै 8 डिसेम्बर दिनै क'क्राझार आरो चिराङाव बे केम्पेनिंआ जोब्बाय रायजो-राजाफोर आरो बिनि गेजेराव मैया थांनाय 7 डिसेम्बरावहाय बाक्सा आरो उदालगुरियावहाय इलेक्शना जोब्बाय स' आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो नोंथांमोना गावसोरनि मोजां लिडार जाय मानसिया गावनि एरियायाव थानानै मोजां माने जौगानायखौ लाबोगोन आरो जौगानाय एजुकेटेड गोनां बा माने सोलोंथाइ गोनां जायफोर गोग्लैसोनानै थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ बोखांनानै खामानियावहाय बाहायगोन आं बेखौ मिजिंथिबाय बैसोरबायदि जायफोर मानसिया देरहागोन आरो बैफोरबायदि साननाय सुबुंखौ नोंथांमोना नैबे इलेक्शनावहाय भट होबाय होननानै आं बेखौबो मिजिंथिनाय थादों बाक्सा आरो उदालगुरिखौ स' बाक्सा आरो उदालगुरि जेसेबांखिनि रायजो-राजाफोर नोंथांमोना मैयानि समावहाय दंमोन खाबुआ स' नोंथांमोना बे खाबुखौ नोंथांमोना खहा खालामना लाखो ना सैथोआव होदों बे नोंथांमोननि खोथासै बाट आं मिजिंथियो नोंथांमोना अराय सम सैथोखौ बा मोजां दैदेनगिरिखौ नागिरो आं बेखौ आसा थियो स' बे हिसाबै नोंथांमोना मैयानि दिनावहाय 7 डिसेम्बरावहाय नोंथांमोना उदालगुरि आरो बाक्सानि रायजो-राजाफ्रा मोजां लिडारनि आखायावहाय भटखौ होनानै देरहाहोबाय आं देरहाहोगोन आं बेखौ सानबाय आं नैबे बाथ्राखौ खोनानासो एसे दुखु मोनदों जे भैरबकुन्द कनस्टिट्युएन्सि एबा समस्तिनि सिङाव थानाय 55 नं आमजुलियावहाय मोनसे जाब्रबथाय जाथाय जादों बेनो जाबाय माने डाबल बक्स माने डाब्लिकेट बक्स मोननाय जादों माने डाबल बेवहाय जाय मोनसे माने स्टाम्प गोनां मोनसे स्टाम्प गैयै बा बेफोरबायदि मोननाय जादों बे ससियेल मिडियायाव भाइरेल जादों आं बेखौ खोनानानै गोबां दुखु मोनदों जों बेफोरबायदि खालामनाङा आं पलिटिकेल पार्टिनि गासिबो रायजो-राजाफोरखौ खुलुमनो सानो नोंथांमोना वार्कार हिसाबै नोंथांमोना सैथोजों सापर्ट खालाम सैथोयै खामानि माव एबारनि खेबखौ खेबसेयै नाय रायजो-राजाफ्रा मा लुबैदों रायजो-राजाफ्रा अबे पार्टिनो देरहाहोनो थाखाय अबे पार्टिखौ देरहाहोनो थाखाय भट होदों एबारनि खेबाव खेबसे गोसो गोथारै नोंथांमोना भट होनायफोरखौ सापर्ट खालाम माने एबारनि खेबखौ नेक्स्ट 5 इयार्सनि गेजेराव नोंथांमोना मा खालामो बेफोर नोंसिनि गोसोनि खोथा बाट एबारनि खेबखौ सैथोयै सोर मानसिया देरहानांगौ गोनांथिथार बे मानसिखौ देरहानो हो बेबायदि फेक डाब्लिकेट नकलि बायदिसिना बक्स लाबोनानै बे गुलाय गुजाय खालामनो नाङा आं बेखौ नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो गोसो गोरबोजों आरो बिनि उनावहाय क'क्राझार आरो चिरां जिल्लानि रायजो-राजाफोरखौ बुंनो सानो आङो नोंथांमोना खाबु दङ दिनैथ' केम्पेनिं जोब्बाय गाबोन 9 समफोर 10 स' 10 डिसेम्बरावहाय नोंथांमोना इलेक्सन नङा होमबा बे इलेक्सनावहाय नोंथांमोना सैथो लिडार जाय मानसिया नोंथांनि एरियानि हारिनि बा जाथिखौ नायालासिनो जास्ट आं बेखौ बुंनो सानदों जाथिखौ नायालासिनो धोरोमखौ नायालासिनो जायगानि बा हालामनि जाय जौगानाय खामानि मावनांगौ बेबायदि खामानिखौ मावगोन जाय मानसिया मावगोन बेबायदि लिडारखौ सायख'बानो जाबाय पलिसि रोंनाय आरो जाय मानसिया बेसे सिम्पेथि इम्पेथि दं साननाय हनाय दं रायजो-राजानि सायावहाय बेबायदि मानसिखौ नोंथांमोना भट हो आरो बेबायदि मानसिखौ मासियाव माने जिरायहो बेबायदि मानसिया जाहाथे नोंथांमोना भट होखांनायनि उनाव पावार जेब्ला मोनो अब्ला हारि एबा जाथिखौ नायालासिनो बा नोंथांमोना धोरोमखौ नायालासिनो बे जायगानि एरियानि डेभेलपमेन्टखौल' नायनाय बा जायनियाव माने गोनांथि बै मानसिखौ सापर्ट खालामनांगौ बेबायदि सानै हयै सापर्ट खालामग्रा बेबायदि सुबुंखौ नोंथांमोना भट होनानै देरहाहो आरो आं बेखौ मिजिंथियो नोंथांमोना माब्लाबाबो गोरोन्थि खामानि मावनाय नङा नोंथांमोना एबारनि खेबाव मेगन गेवबाय होननानै नोंथांमोना बायदिसिना बुंगासिनो दङ सोलायनाय मानाय स' आं बेखौ मिन्थियो नोंथांमोना मा लुबैमारदों बाट आं बेखौनो लुबैयो बे नोंथांनि एरियासो बे नोंथांनि जायगासो स' बेखौ डेभेलप नुनो लुबैनाया नोंनिसो आंनि नङा मिथिबायना आंथ' गासै मिथियारि रायजो-राजाफोरखौ मोजाङै थाजानो लुबैयो बाट बै समस्थियावहाय थाग्राया सोर नोंसो स' बै
समस्थियाव डेभेलप जायोब्ला मोजां नुगोन सोर नुगोन नोङो आरो जोंथ' गासिबो जायगायाव जुदि डेभेलप जायोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन स' बिनिखायनो नोंथांमोनखौ आङो रिक्वेस्ट खालामो गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरो नोंथांमोना जाहाथे मोजां लिडारखौ सायख' मोजां लिडारनो भट हो बेवहाय खुनु नोंथांमोना बेबायदि नायनाङा इउपिपिएल बिपिएल बिजेपि बेबायदि नायनाङा नोंथांमोना मोजां लिडारखौ नाय सोर मानसिया मोजाङै जायगाखौ डेभेलप खालामगोन नोंथांमोननि गथ' गथायफोरखौ नायगोन जाय सेंग्रा सिख्लाफोर जायफोर बेखाराव दङ बैसोर बेखाराव थानाय माने सेंग्रा सिख्लाफोरखौ बोखांनानै ओमफ्राय बिसोरनो स्किल डेभेलपमेन्ट नलेज होनाय आरो बिथांमोननो मोजां खामानि होनो माने सोलोंथाइ होनाय आरो बिसोरो गावनो हारसिं गावनि आथिङाव गसंनानै जानो हानायनि माखासे सेल्फ माने मदद खालामना होनाय सेल्फ बिजनेस खुलिनायावहाय मदद खालामना होनाय हेल्प खालामना होनाय लन बायदिसिना बेबायदि होनाय स' बेफोरबायदि जाय मानसिया होनो हागोन जाय मानसिया होगोन बायदि बै लिडारखौ नोंथांमोना सायख' आं गोसो गोरबोजों खुलुमनाय थायो नोंथांमोनखौ स' एबारनि खेबाव आं रायजो राजाफोरखौ बुंनो सानो खोब स्ट्रंयै थानांगोन जाय मानसिया फेक नकलि डुप्लिकेट बेफोरबायदि माने भट कालेक्सन खालामनानै बेजों गुलाय गुजाय खालामनो नागिरदों बैबायदि मानसिखौ मोनोब्लाथाय एकदमबारे गारखानाङा बारसिनजोबथार बिनि सायाव एटेक खालामो मा खालामो नोंथांमोना पुलिसनो हरो मा खालाम बाट खोब साबधानै थानांगोन आरो आं बेखौ बुंनो सानो माने बेवहाय जेसेबांखिनि पार्टिनि पलिटिकेल पार्टिनि वार्कारफोरखौ आं बुंनो सानो गोसो गोरबोजों नोंथांमोना प्लिज सैथोजों सापर्ट खालाम एबारनि खेबावहाय नोंथांमोना सैथोजों देरहानो नाजा बेवहाय माने सोरबा माने इउपिपिएलआनो जा सोरबा बिपिएफआनो जा सोरबा बिजेपिआनो जा बायदि जेसेबांखिनि पार्टियानो जाया मानो कंग्रेसआनो जाया मानो स' बेवहाय सोर पार्टिया देरहागोन बा बेखौ नोंथांमोना माने रायजो राजानि थाखाय आखायाव आगारना हो बिथांमोना भट होगोन बेवहाय गुलाय गुजाय खालामनांगोन नख्लिजों माने नंखाय लानानै माने नंखाय माने खोथा माने खामानि मावनानै जे देरहानो नाजानाय बेबायदि खामानि मावनाङा बे गोसो गोरबोनिफ्राय बिएम सोदोब चेनेलनि अनार बा बिएम सोदोब चेनेलनि गाहाय बुंथिगिरि हिसाबै आं श्री प्रकाश नार्जारिया गासिबो पलिटिकेल पार्टिनि वार्कारफोरखौ आङो माने आर'ज गाबज्रियो बा खुलुमनाय थाहरो बेबायदि खालामनाङा एबारनि खेबाव बा नैबे नोंथांमोना बे आफ्टार 5 years बे 5 बोसोरनि उनावहाय नोंथांमोना जुदि माबा मोनसे खालामबा बे नोंथांनि गोसोनि खोथा बाट एबारनि खेबावहाय रायजो राजाफ्रा गोबां माखासे साननाय बिथिङाव फैदों स' बेनिखायनो नोंथांमोना सैथोयै देरहानो नाजा एबारनि खेबावहाय सोर देरहायो इउपिपिएल देरहायो बिपिएफ देरहायो जोंहा बेयाव खुनु खोथा गैया बाट जोंनो डेभेलप नांगौ जोंनो जौगानायखौ नांगौ गथ' गथाय गोबां मानसिफोर दङ बैसोरनो साख्रि मोनफ्रोमबो न'खराव होनो हायाब्लाबो बिसोरनो मदद रां रुफानि सायावहाय लनानो जा बायदियानो जा स' बायदिसिना बिथिङाव दा लामा सामानि फैनाय रां रुफा बाबा जब कार्डनि फैसा जाया बेफोरबायदि जानाय माने एबारनि खेबावहाय बेबायदि खालामा बेफोरबायदि खालामै मानसिखौ जों सायख'नांगौ स' बेखौ सायख'गोन नोंथांमोना रायजो राजा स' नोंथांनि एरियायाव जाय लिडारा दायो एमसिएलए केन्डिडेट महरै दङ बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिजेपिआनो जा बै बे माने केन्डिडेटखौ नोंथांमोना सैथोयै सिनायो बिनि केरेक्टारा मा बिनि आखला मा बे देरहाबा माबायदि खालाममारगोन बे देरहाबा नायगोन ना नाया स' बेबायदि केरेक्टारखौ नोंथांमोना मोनथियो बिकज नोंथाङा बै जायगानि बै एरियानि बिकज नोंथाङा बै गामिनि स' बे हिसाबै आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो स' मोजां सैथो लिडारनो भट हो थेंक इउ अल द बेस्ट आरो मिस्टार प्रमद बर' सारखौ आं गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय अल द बेस्ट सार आरो मिस्टार हाग्रामा महिलारि फर्मार बिटिसिनि चिफ स' बिथांखौबो अल द बेस्ट सार आरो लोगोसे बिजेपिनि हान्जानि माखासे दैदेनगिरिखौबो अल द बेस्ट कंग्रेसनियानो जा जिएसपियानो जा गासिबो दैदेनगिरिफोरखौ आं अल द बेस्ट बुङो गासिबो बिटिसिआव जायफोर एसेबां बादायलायनानै दायो माने सौग्राव सौसि जालायनानै जायफोर दा बिटिसिआव इलेक्सन गेलेगासिनो दं बिथांमोनखौ अल द बेस्ट थेंक इउ स' माच रायजो राजाफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ 1,55,000 साबस्क्राइब खालामना होनायनि थाखाय आं बेबायदिनो मोजां भिडिअ खालामबाय थागोन आरो नोंथांमोननि गोनांथि भिडिअखौ लाबोबाय थागोन स' नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालाम लाइक खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालाम the first time thank you so much